खुलुमबाय लोगोफोर बड'सा नलेज हाब इउटिउब चेनेलनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। भारत हादरनि निउ एडुकेशन पलिसिनि सोमोन्दै आं बे भिडिअआव नोंथांमोननो बर' रावजों जथायनानै फोरमायनो सानदों। आं बर'जों जेरैहाय जथायदों बेबायदिनो आं फरायथिनानैल' होलांनो नागिरदों। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होनो दाबाव। स' फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। भारत हादरनि सोलोंथाइ खान्थियाव गिदिरथार मोनसे सोलायनाय फैसिगोन। 29 जुलाइ 2020 आव हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि इउनियन केबिनेटआ गोदान सोलोंथाइ बिखान्थिनि खसराखौ गनायथि होबाय। 1986 इं मायथाइनि उननिफ्राय 34 बोसोर गोजाम सोलोंथाइ खान्थिजों सोलोंथाइ होगासिनो थादोंमोन। बे गोदान सोलोंथाइ खान्थियाव गोबां सोलायनायखौ नुनो मोनदों। मिनिस्ट्रि अफ ह्यूमन रिसोर्स डेभेलपमेन्ट MHRD खौ सोलायनानै मिनिस्ट्रि अफ एडुकेशन खालामनायनि प्रप'जालखौबो केबिनेटनि गेजेरजों गनायथि होनाय जाबाय। दानिया बे निउ एडुकेशन पलिसियाव मा सोलायनायखौ नुनो मोनदों बेनि हाइलाइट्सफोरखौ गाहायाव आं बेबायदि लिरना लादों। स' गोजाम सोलोंथाइ खान्थियाव 10+2+3 महरखौ मोनदोंमोन। बे दाथायखौ सोलायनानै गोदान सोलोंथाइ खान्थियाव 5+3+3+4 खालामनाय जाबाय। दानिया बे 5+3+3+4 स्ट्राक्चारनि सोमोन्दै आं गाहायाव सावरायदों। फाउन्डेशनेल स्टेजाव गथ'फोरनि बैसोआ 3 निफ्राय 8 बोसोरनि गेजेराव जागोन आरो बेयो मोननै स्टेजाव रानजागोन। गिबि 3 बोसोरा प्रि स्कुल आरो उननि 2 बोसोरा थाखो 1 आरो थाखो 2 जागोन। दाना प्रि स्कुल माने बेवहाय प्रि स्कुल बुङोब्ला जोङो बे अंगनबादिनि बाथ्राखौबो बेवहाय दाजाबदेरनाय जादों बा बाल भाटिका होननानै बुंनाय जादों हिन्दीआव, बेखौबो बेवहाय दाजाबनाय जादों। गेलेनाय आरो एक्टिभिटि बेस्ड सोलोंथाइखौ बे स्टेजाव होनाय जागोन। मोजां आखल आखु दानाय, गावारि आरो समाजारि साखोन सिखोन जानो फोरोंनाय, हानजायाव हाबा मावनाय आरो हेफाजाब होलायनो सोलोंनाया बे फाउन्डेशनेल स्टेजाव थागोन। थामहिनबा बे 5 बोसोराव थागोन, गिबि 5 बोसोराव। बेनि उनाव फैगोन दा प्रिपारेटरि स्टेज। प्रिपारेटरि स्टेजाव मा होनदों 8 निफ्राय 11 बोसोर बैसोनि 3 निफ्राय 5 थाखोआव फरायनाय गथ'फोरनि थाखाय प्रिपारेटरि स्टेजा जागोन। बे स्टेजाव गेलेनायजों सोलोंनायनिख्रुइ थाखो खथा सिङाव खायसे गोदान आयदाफोरनि सायाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनो नाजानाय जागोन। जेरै फरायनाय, लिरनाय, बुंनाय, देहायारि सोलोंथाइ, सावगारि, राव सोलोंनाय, बिगियान आरो सानखान्थि बायदि आयदाफोरनि सायाव सोलोंथाइ होनो नाजानाय जागोन बेवहाय। मिडल स्टेज 10 निफ्राय 14 बोसोर बैसोनि 6 आरो 8 थाखोआव फरायनाय फरायसाफोरनो बिगियान, सानखान्थि, आरिमु, समाज बिगियान आरो सुबुंथि बायदि आयदाफोरनि सायाव गुवारसिनै सोलोंथाइ लानायनि खाबुफोरखौ फुवारनाय। बेनि उनावहाय दा सेकेन्डारि स्टेजाव फैगोन। सेकेन्डारि स्टेजा जोबथा स्टेज जागोन आरो बे जोबथा स्टेजाव 14 निफ्राय 18 बोसोर बैसोनि फरायसाफोरा थाखो 9 निफ्राय थाखो 12 आव फरायगोन। बे स्टेजाव मोननै खोलोब थागोन। गिबि खोलोबाव एबा गिबि फेजआव थाखो 9 आरो 10, नैथि फेजआव नैथि खोलोबाव थाखो 11 आरो 12। बे स्टेजा गासै 4 बोसोर जागोन। माल्टिडिसिप्लिनारि स्टाडि, ग्रेटार क्रिटिकल थिंकिं, फ्लेक्सिबिलिटि एन्ड स्टुडेन्ट चइस अफ साबजेक्ट्स। माने फरायसाफ्रा गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन साननायनि जि माने सोलोंथाइ बेखौ बेवहाय मोननो हागोन आरो माल्टिडिसिप्लिनारि माखासे गुबुन आयदाफोरनि सायाव फरायसंनाय बे जागोन। आरो मा होनदों साबजेक्ट लानायाव फरायसाफ्रा फ्लेक्सिबिलिटि थागोन, जायखिजाया आयदाखौनो बेवहाय फरायनो हागोन। बे बाथ्राखौ बेवहाय फोरमायनाय जादों। स' माबायदि एकाडेमिक, भकेसनेल, कारिकुलार, एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिसआव माबायदि बाथ्रा बुंदों बेखौ एसे उनाव सावरायगासिनो दङ। स' दानिया थाखो 5 सिम आरो प्रिफारेबलि थाखो 8 सिम आरो बिनि गोजौसिम हाम लेंगुवेज, मादार टां, रिजनेल लेंगुवेजआव सोलोंथाइ होनाय जागोन। बेवहाय थाखो 5 सिम नङाब्ला बिनि गोजौआव जेसेबांसिम जाथावगौ एबा सम्भब जायो बेबायदिहाय गावनि बिमा रावजोंनो सोलोंथाइ लानायनि एबा जायगानि रावजोंनो सोलोंथाइ लानायनि खाबुखौ बेवहाय होनाय जागोन। थाखो 6 निफ्राय हाबायारि सोलोंथाइ होनाय जागोन, भकेसनेल एडुकेशन। बिनि ओंथिया बेनो जे थाखो 6 निफ्राय सासे फरायसाया जिउ खुंनायाव गोनां जानाय खायसे स्किल्सफोर, हाबा मावनायनि रोंगौथिफोर बेखौ बे क्लास 6 निफ्रायनो होनाय जागोन। No rigid separation between arts and sciences, between curricular and extracurricular activities, between vocational and academic streams. दाना बेवहाय आर्ट्स, साइन्स, कमार्स बेबायदि स्ट्रिमनि फाराग थानाय नंलिया आरो मा होनदों केरिकुलार आरो एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटिसनि गेजेराव फाराग थानाय नङा, भकेसनेल आरो एकाडेमिक स्ट्रिम्सनि गेजेराव फाराग थानाय नङा।
एडुकेशन अफ गिफ्टेड चिल्ड्रेन दानिया एडुकेशन अफ गिफ्टेड चिल्ड्रेन होननानै बुङोब्ला सासे गथ'नियाव थानाय जायखिनि रोंगौथि बा टेलेन्ट बे टेलेन्टखौ रेकगनाइज खालामनानै बिनो बै आयदानि सायाव मोजांसिन सोलोंनायनि खाबुखौ होनाय जागोन सासे गथ'आ हयथ' मेथाइ रोजाबनायाव मोजां टेलेन्ट थानो हागौ गिफ्टेड टेलेन्ट थानो हागौ बे टेलेन्टखौ हमदांनानै बे गथ'नो मेथाइ रोजाबनायनिनो मोजां मोनसे गोजौ सोलोंथाइ होनानै बेखौ मेथाइ रोजाबनाय फारसेनो KGVPs up to grade 12 दा कस्तुरबा गांधी बालिका विद्यालया बेयो जाहैबाय रेसिडेन्शियेल गार्ल्स सेकेन्डारि स्कुल आरो बेखौ 2004 मायथाइनि आगस्ट दानाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया गायसनदोंमोन बिनि थांखिया SC ST OBC BPL फेमिलि बा वेकार सेक्सन्सनि हिन्जावसाफोरनो सोलोंथाइ होनाय सेकेन्डारि स्कुल स' बेखौ गायसंनाय जागोन आरो हिन्जावसाफोरनो बिनि जोहै गोजौ सोलोंथाइ होनाय जागोन बिनि उनाव बुंदों बोर्ड एग्जाम्स टु टेस्ट कोर कन्सेप्ट्स एन्ड एप्लिकेशन अफ नलेज दाना बोर्ड एग्जाम्सआ थानाय नंलिया सिगांनि जि क्लास 10 आव मेट्रिक जादोंमोन 10 एग्जाम आरो बेबायदिनो क्लास 12 आव काउन्सिल एग्जाम जादोंमोन जोंनि आसामाव 12 एग्जाम स' बेबायदि एग्जाम्सफ्रा मा होनदों बोर्ड एग्जामा थानाय नंलिया आरो बे मा जागोन सिगांनि जि रड लार्निं थामहिनबा मुखास्थ' लानानै लिरनाय जि आइडियामोन फरायसाफोरनि बेखौ गैया खालामनानै कनसेप्ट बेस्ड खालामनाय जासिगोन आरो एप्लिकेशन नलेज बेस्ड खालामनाय जासिगोन थामहिनबा गथ'फोरनि मोनसे आयदानि सायाव जि कनसेप्ट जि नलेज बेखौ एसेसमेन्ट खालामनाय जासिगोन बे बोर्ड एग्जाम्सनि जोहै मा बुंदों आरो गासै आनजादानो बोसोराव मोननै सेमिस्टार जागोन बुक प्रमोशन पलिसि एन्ड डिजिटेल लाइब्रेरिज बिजाबनि मान जौगाहोनाय जागोन आरो डिजिटेल बिजाब बाख्रि गायसंनाय जागोन दाना टेक्स्ट बुक्सफ्रा हाई क्वालिटिनि जासिगोन आरो डिजिटेल लाइब्रेरिज जेराव जेराव गोनां जायो बेवहाय मोनफ्रोमबो स्कुलावनो डिजिटेल लाइब्रेरिजनि सुबिदाखौ खालामनानै होनाय जागोन नेशनेल एसेसमेन्ट सेन्टार परागनि ओंथिया जाबाय पारफरमेन्स एसेसमेन्ट रिभिउ एन्ड एनालाइसिस अफ नलेज फर हलिस्टिक डेभेलपमेन्ट बेखौ मोनसे सेटिं बडी स्टेन्डार्ड सेटिं बडी हिसाबै गायसननाय जागोन दाना हलिस्टिक डेभेलपमेन्ट होनना बुंनाय जादों बेवहाय हलिस्टिक डेभेलपमेन्टनि ओंथिया बेनो जे सासे फरायसानि मेन्टेल फिजिकेल इमोशनेल ससियेल माखासे माने स्किल्सफोरखौ बा गथ'खौ समाजारि फारसे देहायारि फारसे गोसोआरि आबेगारि फारसे सांग्रां खालामनानै मोनसे गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय बे सोलोंथाइखौ आरो एसेसमेन्ट खालामनो थाखाय बे परागखौ गायसंनाय जागोन होननानै फोरमायनाय जादों NTA नि जोहै गोजौ सोलोंथाइ फसंथानफोराव मुं थिसननो थाखाय कमन एन्ट्रेन्स एग्जामनि खाबु होनाय जागोन इउनिभार्सिटि एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स एग्जामिनेशनखौ बोसोराव खेबनै खुंफुंनाय जागोन दानिया इउनिभार्सिटि एबा कलेजाव एडमिशन लानो थाखाय फरायसाया जिहेतु मार्कनि सायावबो सोनारनो गोनां जायो हमनानै लाबाय फरायसाया क्लास 12 सिम फरायनानै क्लास 12 आव जिखिनि मार्क मोनबाय बेयो काट अफआ मिलायाखिसै एडमिशन मोननो थाखाय अब्लाना नेशनेल टेस्टिं एजेन्सि बिनि जोहै कमन एन्ट्रेन्स एग्जाम लिरनानै एडमिशन मोननायनि खाबुखौ लानो हागोन सासे फरायसाया डिग्री एबा आन्डार ग्रेजुएटआ 3 एबा 4 बोसोर जागोन दानिया मा होनदों ब्रैथि बोसोराव डिग्रीजों लोगोसे फरायसंनाय डिग्री विथ रिसार्चनि आयदाबो थागोन आरो बे माबायदि जागोन मेजर आरो माइनर आयदाबो थागोन फरायसाया जेब्लानो गोसो ओंखारलांनो आरो हाबनो हागोन माल्टि एन्ट्रि एन्ड माल्टि एक्जिट बेबायदि जागोन 1 बोसोर आबुं खालामनानै फरायनायखौ एंगारोब्ला जाय आयदाखौ 1 बोसोराव फरायथ'बाय बै आयदानि फोरमान बिलाइ मोनगोन आरो 2 बोसोर आबुं खालामनानै एंगारोब्ला एडभान्स डिप्ल'मा आरो 3 बोसोर आबुं फरायनायनि उनाव डिग्रीनि फोरमान बिलाइ मोनगोन आरो बे 3 बोसोरनि उनाव 4 बोसोर जुदि फरायोब्ला ब्रैथि बोसोराव फरायसाया फरायसंनाय एबा रिसार्च खालामनो नांगोन मास्टार डिग्रीया 1 एबा 2 बोसोरनि जागोन जायफोर फरायसाया 3 बोसोरनि आन्डार ग्रेजुएट खालामखांबाय बिसोर 2 बोसोरनि मास्टार्स डिग्री खालामगोन जेरावहाय सेकेन्ड इयारा एबा नैथि बोसोरा रिसार्च जागोन फरायसंनाय जागोन जायफोर फरायसाया रिसार्चजों लोगोसे 4 बोसोरनि आन्डार ग्रेजुएट खालामबाय बिसोर 1 बोसोरनि थाखाय मास्टार्स डिग्री खालामनायनि अपसन थागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आं जायखिनि आयदाखौ गोनां होननानै मोनदांदों बेखिनि आयदाखौल' नोंथांमोननो बर'जों जथायनानै फोरमायबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि समफोराव बेबायदि भिडिअसफोर मोनबाय थानो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै होनो दाबाव गोजोन्थों